उठाव उठाव जा नै सोरबा बांगालसो जागोन मानसिया मुस्लिम मानु नाखि हा ना बिहारी हा नै मानसियाबो लं थं दुगैबावनायसो ओमफ्राय नङा मुस्लिमसो बायदि मोनदां मानसिखौनो हिनजावसो दां ओइ जा बे जा जल्दी काउंट है जा नाहले लाची मारिगो करफोरा इसोरे हा करफोरा जाम्बि नंगौना नङा जाखो जाम्बि नङा ना मानसियानो नालाय भाषाखौ बुजिया भाषाखौ बुजियालै बबेनिथाय मानसियाबो